एडिसि एलाका मुंसे सिनी बंखा चिनी तिते एडिसिनि कुनु क्षमता करे एडिसि एलाका मुंसे सिनी विलेज कमिटी हेके अब टोटली ब्लक चालबो हंकाय ताबो चिनी रिप्रेजेंटेटिव करे इलेक्टेड रिप्रेजेंटेटिव करे हेके आबन बगे तामुखा जे और जे बेनिफिशियरी जे सिलेक्शन खाइमानि अब ब्लकनि जेटा बीएससी चेयरमैन र बा बंनि जे अन्य कर्मकर्ता र बरकनो अब सिलेक्शन खायो ताते तामुखा जों ग्राम अंचलनि चिनी एडिसि एलाकायाव जे लुकुर परिपंसनि जेटा बर आबनि अनेक समय बर डिप्राइभ वंचित खालायजाक दंता एका आबनि बागैनो इलेक्टेड बडी ना जों आबनि बागैनो इलेक्टेड बडी को चिनी कुनु तिप्रामथानि केबो बीएससी चेयरमैन करे खरकसा जागाफोन करे आबन बागै सबसे बेसि अनेक बरं मने खायो जे एडिसि क्षमता दङ तिप्रामथा अथच काम माया कइमाया जों एडिसि व चिनी कुनु क्षमता काम खाने कुन करि जत्त ब्लक चालागो चिनी जुनार सब जुनार कुनु काम खाइमाया एका अब चिनी टोटली जों लुकरनो साना नायो नरक बुलटा बुजदि चिनी तिप्रामथा गभर्नमेंट जेटा एडिसि दंमोन जों ब्लक चालगैमे निनि रेगानि सामु लामानि सामु जत्त जे सामुं खाइ दंमोन जत्त स्टेट गभर्नमेंट ब्लकनि माध्यमे खायो हयतो सब डिविजननि माध्यमे खायो अबा डिस्ट्रिक्टनि माध्यमे खायो विभिन्न डिपार्टमेंट आरडी लाइन डिपार्टमेंटनि माध्यमे सामुं खाइ दङ तिप्रामथा बा एडिसि गभर्नमेंट आरो सामुं खाइनायनि कुनु सुजुग माया अब बीएससी चेयरमैन तब बरन बेनिफिशियरी सिलेक्शन खायो जों खाइमाया जों काइसेपन खाइमाया जों एडिसिनि कुनु बरक जों बेनिफिशियरी सिलेक्शन खाइमाया बैखनै जे बुसकांनि टिटि एडिसिनि विलेज कमिटि चंमारिनो रुगै जों काइसा रेसमिट अरतिनि मालायखा ब्लेकेनो जों खातंगो चिनि बुबाग्रा सुप्रीम कोर्ट केस फाइल खाइमानि उलो सुप्रीम कोर्ट काइसा राय रिखा जे चाइ सप्ताहनि बिसिं बा तालसानि बिसिंगो एडिसि वो विलेज कमिटि तांगि चंमारि खलाय जायगायाव नाय अबनो रुगै जवाबनान बागै इलेक्शन कमिशन ताय स्टेट गभर्नमेंट कैसे नोटिस जारी खालायखा आबुनि बागै जों ब्लेकेनो खातंगो एडिसि एलाकायाव तंनाय चिनि बररक साल कलमा 2016 नि सिमि आरो चंमारि उमिया विलेज कमिटिनि आबुनि बागै चिनि आरो गोबांमा स्कीम इमप्लिमेंट खालायमाया नीति आयोगनि रांरग आरो थांगै इमप्लिमेंट खालायमाया आबुनि बागै जों साल कलमा बिरोधी दल दंफुरफानो दाबुक सरकार बाय एक पार्ट उङै अंशदारुं दंफानो जों लराय खाय दंगो लास्ट जों एक इलेक्शननि बागै जों सुप्रीम कोर्टआव थाना नांखा एबं बुबाग्रानि तैदुलमाबाय एबं बुबाग्रा चाइटकमाबाय न दिनै सुप्रीम कोर्टआव जों थांगै गाहाम राय मानखा आशा खायो जे स्टेट गभर्नमेंट जवाब बिमानि परेवना सुप्रीम कोर्ट कैसा बार्डिक रिनाय राय रिनाय आबन परेनो जों आशा खायो चिनि टिटि एडिसि एलाकायाव साल कलक मा बिसि इलेक्शन नङा गमनि अब चंमारि उंनाय नि जों खाख्लायो आबुनि बागै जों जतन रेडी तिप्रामथा चिनि प्रत्येकटा जे 587टा जेटा विलेज कमिटि दङ जों आरो लराय खालायनायनि बागै चिनि तिप्रामथा पुरा रेडी उंजा ताबो सर आसा पुलिस जे सिलेक्शन होनिया माने जोंनि एडिसि आफायाव गोबां जों जानांगौ जादों एडिसियाव तो नायदि चिनि पाब्लिक रिप्रेजेंटेटिभ करैनि बागै गोबां जों जालमुजागै दङ चिनि सेंट्रल गभर्नमेंट होते जे फान्ड फाइमारो फान्ड गाहामकै यूटिलाइज खाइमाया रां रक किफिलि थांमारो जों खोनाव जाते चिनि लुकुरक बेनिफिट मानथं आमनो वानसुगनो चिनि बुबाग्रा सुप्रीम कोर्ट बाध्यङै मा थांखा कारण जों अनेक चेष्टा खायखा हाई कोर्ट केस खाइमानि परे हाई कोर्ट लागातार साका जे इलेक्शन खाइदि किन्तु कन्टेम्प्ट खालायो स्टेट माने जे इलेक्शन कमिशन सं जे कन्टेम्प्ट नि बागैबो जों हाई कोर्टआव इसे फाइल खाइफिका किन्तु कुनु फल जों माइन बागै बुबाग्रा सुप्रीम कोर्टआव केस खाइका जे बिसि इलेक्शन दाख्लि खालायनायनि बागै आबोनि बागै नोटिसबो रिजाखा तामनि बागै खालाया आबो एक मासनि बिसिं जवाब बिदिनि ताबो जों नुगो त्रिपुरा हाव चिनि एडिसि आमसाय 6 शिड्यूल एरियाव चिनि लुकुरक जारा बेनिफिट माने बेनिफिशियारि गोबां मा जागावनो जों बेनिफिट मायांगै दंमारो जों नुजागै दंमानि बागैनो दिनै महाराज बो चिनि लुकुरक बिखौनो वानसुगै सुप्रीम कोर्ट केस खायका कै ताबुक आशा खायो बिसि इलेक्शन नुइ थांगानि हिनि बे बिसि इलेक्शन नि बागै जों तिप्रामथा रेडी दङ
dakti thakti phat kai o ADC election ekai BC election khai chini lukurokni je adhikar rights mannani asamgo जों बेलायखनो आगुजाक तै चिनि महाराष्ट्र जों बेलायखनो हामबाय मारियो जे जों सुप्रीम कोर्टआव कायसा कायसा केस खायना थांगांखाय अनेक टाइम नांगौ रां नांगौ जब माने चिनि एबिलिटी नांगौ अ जागाव जों नायनो थांगांखाय चिनि महाराज बिनि बायथांनि रां फैसा खरस थायो त्रिपुरा सारकनो बानसिरिनानि बनि अधिकार मानिनायनि बागै जे सुप्रीम कोर्टआव केस खायदोंमोन शुधु अ केस सिमिया CAB ni purbo case खालायजाक दङ बै दाबु सिनायदि NRC नि बागै केस खालायजाक दङ BC इलेक्शन नि बागै तिनि केस खायमा दङ आबो बरनि फान फायना बासु तिनि बुबाग्रा दंमानि बागैनो चिनि महाराष्ट्र मा बागैनो आबो तिनि सम्भव मुङै दङ गाबोन बागै ओ केस ngै सुप्रीम कोर्ट जे अर्डार रिमानि अबनि बागै जों बुबाग्रानो हामबाय मारियो आबोनि सिलाय सिगां 2021 बो ओ जागा ADC नि साधारण निर्वाचन आइखौ चिनि ADC जे चंमारि मानि आंबो केस खायमानि बागैनो खालायजागौ कै अमा हायके केस खालाय मान कयता जों इलेक्शन चिनि अधिकार नानायबा हेनि बागैनो जों त्रिपुरा सारावनो जों जत्त लुकरनो कयनानि बिसु जे जों बुबाग्रानि हकबाय बुबाग्रानि थानसानि मारियो जों फायनानि नांगौ जाते चिनि अधिकार मानानि बागै जों बुइनि अधिकार सेगनानि कक जों कुनु दिनो साया जों चिनि अधिकार सुंनो रेडि आसकेनो जों चिनि खागसं माननाय आ अधिकार मायानि बागैनो जों तिनि खाब्रुमलाय मा दङ सिरिगलाय मा दंलाय जबा खायलाय मा दं बे फायनाय साल चिनि दफानि बागै जों नांखाखै तेबो प्रग्राम गतर खायै चिनि नांखाय आन्दोलन खायै चिनि दफानि अधिकारनो जों माना हालायनाय कारण अधिकार जों लायथांनाय साल दङ कुनु अधिकार आन्दोलन सारा जबा सारा माया त्रिपुरा हावो आबो जों नुबै माखा जों चिनि हावो दङै अ हानि बोसा जों अ हानि नफाङै जों तिनि बुइनो कयलाय मा दङ चिनि अधिकार बिसोर लाजिमै सिनसा गाबैनो चिनि त्रिपुरा साराव जों खासिना नांगौ चिनि अधिकार मानानि बागै बुइनि अधिकार सेगनानि बागै जों फायनाय साल चिनि BC इलेक्शन तो सिनायनो ते चिनि ADC नि जे जनरल इलेक्शन आबो बावनाय जों त्रिपुरा मथा हमेशानो रेडी दङ जों इलेक्शन नि बागै আদি জানে তো সুপ্রিম কোর্টে গেছে সুপ্রিম কোর্টের এখন ভার্ডিক্ট আসার পরে তো 4 সপ্তাহের ভার্ডিক্ট আসার পরে তো আমরা তো প্রস্তুত নিয়েছি আমরা আগামীকাল যদি ইলেকশন আমরা রেডি আছি আমাদের সব রেডি গংখা চিনি তিতে এডিসিনি কোনো ক্ষমতা করে এডিসি এলাকা মুংসে চিনি ভিলেজ কমিটি হেকে আবো টোটালি ব্লক চালাবো হেঁকে তাবো চিনি রিপ্রেজেন্টেটিভ করে ইলেক্টেড রিপ্রেজেন্টেটিভ করে হেকে আবন বাকি তামুখা যে আরও যে বেনিফিশিয়ারি যে সিলেকশন খাইমানি আবো ব্লকনি যেটা BSC চেয়ারম্যান বা